मा जादों BoNSUनि गेजेराव जे BoNSUनि गेजेराव बे समाव गावस्रानाय थासारिखौ नुनो मोनदों। BoNSU फरायसा आफाद जाय आफादा थांनाय बावैसो बोसोर सिगाङाव जोनोम मोनदोंमोन आरो बे जोनोम मोननाय BoNSU आफाद बे समाव सोरनि आखायाव बे समाव गमामायैनो BoNSUनि पावारा दं बे मोनसे गेदेर सोंलु। मानोना बे समाव BoNSUनि दैदेनगिरिफोर एबा BoNSUआ मोननै गावस्रानाय आरो बे गावस्रानायजों लोगोसेनो बे समाव बेजों सोंखारिलायबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव गोख्रों अजद खालामदों जे बे समाव ब्रिटेन इस्लारि बिथाङा जे सासे इलिगेल सासे दैदेनगिरि आरो बिथाङा मिरुनि सासे दैदेनगिरि नङा, बिथाङा चिरां जिल्ला BoNSUनिसो सासे आफादगिरिमोन आरो बे आफादगिरियानो बे समाव जे मिरु BoNSUनि आफादगिरि होननानै गावखौ फोसावनानै लादों आरो बेयो लिगेल नङा होननानै गोख्रों अजद खालामदों। बे समाव मिरु BoNSUनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथां इरागदाव नार्जारी बिथांनिफ्राय गोख्रों अजद खालामदों जे बे समाव इलिगेलै ब्रिटेन इस्लारि बिथाङा बे समाव मिरु BoNSUनि होननानै गावखौनो बुंनानै लादों होननानै अजद खालामदों बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव UPPLनि जेब्ला पावार फैदों बा UPPLआ जेब्ला पावाराव दङमोन अब्ला बिथाङा जे बे समाव BoNSUनि बिबान लानो थाखाय आवगायबोआखैमोन आरो बिथाङा ओंखारबोआखैमोन। नाथाय बे समाव BPA सरकार फैनाय लोगो लोगोनो बिथाङा खाबु लानो थाखाय बिथाङा BoNSUनि बिबानगिरि होननानै गावखौनो फोसावथाय होदों होननानै अजद खालामदों बिथां इरागदाव नार्जारी बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे दिल्लीयाव खनब्रै धरना जाबाय, दिल्लीयाव आलादा रायजोनि थाखाय धरना जाबाय, नाथाय बै समाव ब्रिटेन इस्लारि बिथाङा खनसेबो बाहागो लायाखै होननानै अजद खालामदों आरो बिथाङा गुबुन जायगायाव बे समाव BoNSUखौ दादों। नाथाय बे BoNSU दाग्रा बिथांमोना इलिगेल होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथांमोना आयेन बेरेखा एबा गौथुमनि बेरेखायै गुबुन जायगायाव दानायफोरा जोबोद इलिगेल होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BoNSUनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि इरागदाव नार्जारी बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों बिथांमोना बिबान लादों बे बिबान लाग्राफोरा बे समाव बर'नि खौरां बिजोंखौ नायगोन ना नाया? जुदि नायदोंबा ब्रिटेन इस्लारि बिथाङा चिरां जिल्ला BoNSUनिसो बिथाङा आफादगिरि, बिथाङा मिरुआव बिबान गैया होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मोनसे सोंलु जाखाङो जे थारैनो जे बर' माहारिखौ सिबिथाय होनो थाखाय बर'फोरखौ बे समाव सिबिथाय होनो थाखाय बे समाव ओंखारबोनाय जे BoNSU आफाद, बे BoNSU आफादनि जे बिबानखौ लानानै सोलाय सोल' एबा सिख'लायनायखौ लानानै मोनसे जे गोनो गोथो जाखाङो जे बे समाव बिबानखौ लानो थाखायसो बिथांमोना फैदों ना हारिखौ सिबिनो थाखाय एबा बर' हारिखौ सिबिनो थाखाय फैदों? बे मोनसे गिदिर सोंलु। जाय समाव नुनो मोनदों जे बे समाव BoNSU आफादगिरि आरो बेनि अनगायैबो जे गुबुन बिबानगिरिखौ एरख'नाय एबा एक्सपेल खालामनाय बेखौबो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बे समाव BoNSUनि आफादगिरि एबा मोनसे BoNSUनि आफादगिरि बनजित मनजिलखौबो एक्सपेल खालामनाय खौरांखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन आरो बे एरख'नायखौ बिथां ब्रिटेन इस्लारियानो एरख'दोंमोन आरो बेराफारसेथिं BoNSUनि एबा जे गावखौ आफादगिरि महरै दाबि खालामना लानाय एक्सपेल खालामजानाय बिथां बनजित मनजिल बिथाङाबो जे ब्रिटेन इस्लारि बिथांखौबो एरख'नाय जे थासारिखौ नुनो मोनदोंमोन। जाय समाव रायजो राजाफोरनि गेजेराव गोनो गोथो थासारिया जादों। थारैनो BoNSUनि गेजेराव सोर थार दैदेनगिरि एबा सोर मिरु BoNSUनि आफादगिरि बे मोनसे गोनो गोथो थासारियाव नाथाय नुनो मोनदों जे बे समाव BoNSUजों BoNSU सोंखारिलायनाय एबा बाथ्रा बुंलायनायखौ नुनो मोनदों। जुदि बेफोरबायदि बाथ्रा एबा आफादजोंनो आफाद जुदि गावस्रालायनाय फैयोब्ला रायजो राजाफोरनि आरो बर' हारिनि सिबिथाय होनायाव बिथांमोना बेसेबां जाफुंसारगोन बे फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन। नाथाय बे समाव गोख्रों भाबै सोंखारिलायनाय
हाबाफारि बे हाबाफारिखौ नुबाय थानायखौ नुनो मोनदों। गिबियावनो आङो जोंनि बर' रायजो राजा बिथां बे नायगिरि आरो बे मिडिया लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दा आङो दा सेन्ट्रेलनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि इरेंदाव नार्जारि। आङो फैदों, आङो रामफलबिल सेरफांगुरि आनसलिकनि प्रेसिडेन्टमोन। बै समनिफ्रायनो जेब्ला जोङो फाउन्डेसन डे 22 फेब्रुवारियाव दाजानायमोन 2022आवहाय। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो आनसलिकनि प्रेसिडेन्ट जानानै आङो डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दा बिनिफ्राय आङो बारबोनानै दिनै सेन्ट्रेलनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जादों। दा जोङो प्रट'कल डिसिप्लिन नियमखौ जोङो फालिबोनानै गावनि पर्टफलिय'खौ जोङो लाबोदों। आरो जोङो बर' जाथिनि थाखाय आङो सासे खामानि मावबायमोन। आंनि खामानिखौ गारनानै न' बां गारनानै फैनानै जोङो सेन्ट्रेल अफिसाव थाबोदों, आफादखौ सामलायबोदों। जोङो दिल्लीयाव थांबोदों, धरना होबोदों। दा बेनिफ्राय जोङो स्टेप बाय स्टेप खामानिखौ मावबोदों। दिनै आङो बे बुस्थुखौ नुबोनानै आफादगिरि आं सब समाय थाफायो आसे फासे। दिनै नुबोनानै बे कुइसनखौ बारे बारे सोंबाय थानायाव आङो दिनै बुंनांगौ बायद' जानानै फैदों। मानो होनना बुङोबा बियो ब्रिटेन इस्लारि बिथाङा सासे चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो। जोंहा 2025आवहाय बडि फर्मेसन जादों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय। दा बेयावहाय बडि फर्मेसनाव जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो सेन्ट्रेलाव फैनायनि सुबिदा मोनो। सोर मा पर्टफलिय' लागोन बेखौहाय जोङो सायख'लायनायनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेलाव गाखोयो। दा बै समाव बिथाङा जोङो जेब्ला बयबो निउट्रेल जानानै बयबो समान जानानै जोङो जेब्ला सेन्ट्रेलाव गाखोनांगौ पर्टफलिय' बिलायलायनाय दाबि थायो, बे समावहाय बिथाङा गाखोबोआखै। मानो होनना बुङोब्ला बिथाङा दिनैसिम दिल्लीयाव मोनसेबो थांफेराखै धरना बिनायाव। जोङो खेबब्रै जाबाय, खेबब्रैयावबो जोङो गावनि सेक्रिफाइस, गावनि खामानि दामानि गारनानै जाथि हारिनि थामोनथा रैखाथि बर' जाथिनि खामानिखौ मावनो होनानै जों दिल्लीयाव थांदों। दा बे थांनायाव बिथाङा दिनैसिम आङो खेबसेबो लोगो मोनाखै, थांफेराखै। दा बियो जास्ट खालि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बनसुनिल'मोन। दिनै बियो बै समाव इउ पि पि एल सरकार थानाय समावहाय बिथाङा माबा मोनसे गिदिंमोन नामा, बा आसाम सरकारखौ गिदिंमोन नामा, बिनि थाखायनो बिथाङा बै समावहाय सेन्ट्रेलाव फैयाखैमोन। दिनै बि टि सि सरकार फैनाय लगे लगे, बि पि एफ सरकार फैनाय लगे लगे दिनै मानो बियो सेन्ट्रेलनि बनसुनि प्रेसिडेन्ट जानायनो लाबालाब लब जानानै फैदों। दा बेखौ आङो निन्दा खालामो, आङो बेखौ मुगैथाव रावजों आङो सोंखारियो। मानो होनना बुङोबा जोङो जोंनि प्रट'कलखौ फालिनानै जोंहा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस प्रेसिडेन्ट दङ, जेनेरेल सेक्रेटारि गैयाबा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दङ। जोंहा पर्टफलिय' हिसाबै जोंहा बिथांमोना मावनो हायाबा जों वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जों मावनो हायो। दा ओंखायनो आङो बेखौनो गले गले बुंनो सानो, बिथाङा सासे सामान्य चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो। बियो बेहा जेबो मोन्थाय गैया जे बियो सेन्ट्रेल बनसुनि प्रेसिडेन्ट जानानै जे सामलायगोन। आरो आं बेखौ बुंनो सानबावो जे बे बिथाङा दिनै गहपुराव दाहैदों, खोन्दो दादों, गुवाहाटियावहाय गुवाहाटि डिस्ट्रिक्ट कमिटि दादों। बेयावहाय आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बे ब्रिटेन इस्लारिनि दैदेननायाव जाय जाय बिथांमोनहा जे बिनि कमिटियाव हाबदों, बनसुआव हाबदों, बे बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' मिडियाखौ नायना नाया, जोंनि बर' निउसखौ नायना नाया। आं बेखौल' सोंखारिनो सानदों, जुदि नायोबा बिथांमोना बेखौनो बुजिनांगोन, बेनो जुदि गावनि प्लेटफर्म बा गावनि केपासिटिखौ गावनि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट होननानै जुदि बियो बुंना लायोबा, नोंसोरबो बे सासे अलरेडि इलिगेल मानसि, बे इलिगेलजों जुदि दाफायोबा, थाफायोबा, सापर्ट होयोबा नोंसोरबो गासैबो बिथांमोना इलिगेल जोब। मानो होननानै बुङोबा दिनै बेनो जुदि प्रेसिडेन्टशिपखौ जुदि सिख'ना लादोंबा, गाबोन समफोर नोंथांमोना बिनि प्रेसिडेन्टखौ सिख'ना लागोन नामा? खिन्थु बे नङा। आफादा गासिबो मोनफ्रोमबो आफादा जेरावबो अल वार्ल्डआव नाय नोङो, गासिबो मोनफ्रोमबो आफादा गाव गावबागाव नियम निथि थायो, प्रट'कल थायो, डेक'राम थायो। दा बे हिसाबै जों सोलियो, जों मान सनमान होनानै जोङो बेखौनो रायजो राजा बर' जाथिनि थामोनथा मोनथाय रैखाथिनि थाखाय जों ओंखारबोदों। जोंहा साफ्रोमबो जोंनि जिखुनु जोंनि बनसु आफादल' नङा, जिखि आफाद जाया मानो, जोंहा गासिबो आफादाव गावनि नियम निथि प्रट'कल डिसिप्लिनखौ सोलिनानै फैनांगौ। बेखौनो आं बुंनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।